सेन्ट लुक्स गिर्जा खैराबारि चेन्नाइ मण्डलीनि सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानाय 100 बोसोर सेन्टेनारि जुबिलिया गाहामै जोबना थांबाय। उदालगुरि जिल्ला कबिराली ओनसोलनि सेन्ट लुक्स गिर्जा खैराबारि चेन्नाइ मण्डलीया थांनाय बे दाननि 4 अक्ट'निफ्राय जागायनानै मैया 7 अक्ट' 2024 आव जोबोर गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानाय बे 100 बोसोर सेन्टेनारि फोरबोआव जिसुनि गाहाम बाथ्रा बुंनो फैनाय गाहाय आलासि राइट रेभारेन्ड इसाहाक मुसाहारि बिशप BELC बिथाङा गोजोननाय फोरमायदों। खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा मा बुंखो आबुङै मिथिनि फै। बे समाव आफा इसोरखौनो हामबाय होननानै बाख्नायदोङो। मानोना दिनै बे सेन्ट लुक खैराबारि CNI गिर्जानि जे 100 इयार्स सेन्टेनारि सेलिब्रेशनाव इसोरनि बाथ्राखौ बुंनो थाखाय दिनैनि 2 बोसोर सिगांनो आंखौ बे बिथांमोननि कमिटिया इसोरनि बाथ्राखौ बुंफैनांगौ होननानै इनभाइट खालामदोंमोन। बेनि हिसाबैनो आङो दिनै बे प्रग्रामाव सफैदों। बेनो बेथ' एक्चुअली आं ओरैबायदि मोजां मोनदों। बे गामिया आंनि थाखाय फार्स्ट टाइम आं बे एरियायाव फैफेराखैमोन आरो बिथांमोननो इसोरनि बाथ्रा बुंनोब्लाबो आंबो गोबां इसोरनि आशीर्बादखौ मोनदों आरो गोबां मानसिजों सिनायलायनानै आङो बेबायदिनो मोनथिनो मोनबाय आरो गोजोननाय मोनदों आङो। जों दिनै बर' माहारिनि गेजेराव गोबां खृष्टानफोरनि गेजेरावबो जोङो गुबुन गुबुन रोखोमनि डिनोमिनेसनफोर दङ आरो बे डिनोमिनेसनफ्रा जोंनि मोनसे दोलो बायदिसो आरो बे दोलो हिसाबै जोङो गोथां इसोरखौ खुलुमनायनि मोनसे गाव गावनि न'खरनि जेरै जों न'खराव गुबुन गुबुन रोखोमनि थायो बे रोखोमैनो डिनोमिनेसना भाग भाग जादों आरो नाथाय बिजों जेबो जोंहा फाराग गैया। जों गुबुन गुबुन डिनोमिनेसनबाबो जों खृष्टनियाव खौसे आरो खृष्टनियावनो जों सासेल'खाय जोङो गुबुन डिनोमिनेसनब्लाबो जों थांलाय फैलाया दङ आरो जों लोगो लाज्लायनाय दं आरो खौसेथिया गोख्रों दङ। बिनि गेजेरजोंनो जों दिनै इसोर आफाखौ जों सिबिनो मोनदों गोजोनै। बे आसलते दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव जोंनि गोथां आफा इसोरखौ बाख्नायनो सिबिनो जि गोबां रं बिरंनि मोसानाय मुसुरनायफोर नुदों बेयो आसलते जों बाइबेलाव नायब्ला नुयो गोदो जेब्ला आफा इसोरा इजराइल हारिखौ मिसर देशनिफ्राय दैखोबोदोंमोन। बे दैखोबोनायाव जेब्ला रेड सीखौ बारदों इसोरनि गिदिर हाबाफारि मावनायखौ नुनानै रंजानायजों बिसोरो इसोरनि सिगाङाव रंजानानै मोसादों आरो मुसुरदों। थिग बेबायदिनो दिनै सेन्टेनारियावबो 100 बोसोर आफा इसोरा बे सेन्ट लुक खैराबारि CNI चार्चनि बिसासिफोरखौ दैदेननायनि लागै रंजा खुसिजों गोजोननायजों दिनै मोसानाय मुसुरनायजों आफा इसोरखौ बाख्नायदों। बे आसलते नैबे जि बर' कालचारनि खोथा बुंदों बे बर' कालचारा जों दाबो बर'यैनो बर' कालचाराव थायोनो आरो बर' कालचारखौनो लानानै जों दिनै गोथां इसोर आफा इसोरखौ जिसु ख्रिस्ट'खौ जोङो दिनै खुलुमो आरो जोङो बाख्नायो। आं फोथायो जे जों बर' माहारि हिसाबै बर' खृष्टानफोरा माब्लाबाबो जों बर'नि मोसानाय मुसुरनाय बर'नि खाम सिफुं दामनाय आरो बर'नि जोंनि हारि माहारिखौ जों माब्लाबाबो नागाराखै। नाथाय जों बेखौ हारि माहारिनि बेबायदिनो मोसानाय मुसुरनायखौनो लानानै जेरै जों बर' हारिनि कालचाराव दं बेबायदि लामाजोंनो जों आसलते इसोरखौ जों बाख्नायो आरो सिबियो। थेंक इउ।